खुलुमबाय नोंसिनिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नाय आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो। दिनैनि निउसफोरा जाहैबाय मोनसे दुखुनांथाव खौरां। दिनै मणिपुरनि म्यानमार बर्डारनि खाथियाव PLA टेररिस्टफोरा IED ब्लास्ट खालामनानै फायार खालामनायाव आसाम राइफलनि साथामा थैयो आरो सा6आ दुखु मोनो। दिनै बलिउडनि एक्टर सनु सूदनि 47 बार्थडे। गावनि बार्थडेआव गिफ्ट महरै 3 लाख लेबार मावनानै जाग्राफोरनो खामानि होगोन होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा बुंदों। बेल' नङा, बिथाङा लकडाउननि समाव गोबां न'आव फैनो हायैफोरनो बास, ट्रेन, फ्लाइट आरो जाग्रा लोंग्रा जगार खालामनानैबो होदों। भारतआव 24 आवारनि गेजेराव दिनै फार्स्ट टाइम 50,000निबो बारा कर'नानि केस मोन्दों। दासिम भारतआव 15.83 लेक्सनि बारा केस मोनबाय। मोजां खबरा बेनो, हामनायाबो 10 लेक्सनिबो बारा जाबाय। दिल्लीनि आयुर्वेदिकनि डक्टर देवेंद्र शर्माया 50 जननिबो बारा मार्डार केसआव पुलिसजों हमजाबाय। मिथिनाय बायदिबा बियो ट्राक ड्राइभार आरो टेक्सि ड्राइभारफोरखौ बुथारदोंमोन। मैया क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनिफ्राय सुक्त मुर्मु मुंनि कभिड बेरामिया खारखोमादों। बेहा रेप केसबो दंखायो, बेनिखायनो बेखौ दा पुलिसफ्रा नागिरगासिनो। बिनि फट'खौ नोंसोरो स्क्रिनाव नायनो हागोन। अबेबाफोर नुयोबा पुलिसनो इनफर्म होनो हागोन। इन्डियान क्रिकेट टीमनि केप्टेन विराट क'हली आरो बिनि बिसि अनुष्का शर्माया आसाम आरो बिहारनि दैबानायाव डनेशन होदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, कमेन्ट हरदो आरो शेयार खालाम। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।